खुलुमबाय गिबियावनो पिजि निउसाव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाबाय। सेथि रादाबखौ होनो लादों। बिटिआर गोरोबथायाव भारतनि खना खनलायाव रायजो जानाय गासै बर' फिसाफोरखौ हारि माहारि थांना थानायाव रैखाथि होगोन, बेखौ बुंदों लरेन इस्लारिया। बिधान सभा बिसायख'थिनि सिगां बिजेपिआ मोनथाम बियाबाव सा 5,000 सोद्रोमाफोरखौ दोलोआव थिसनदों। मिरु नखर मन्थ्रि अमित शाह दावबायफैगोनखौ लानानै क'क्राझार बड'फा नोगोरनि ग्रिन फिल्डआव साखा-फारा गोख्रोङै सोलिगासिनो दं। आसाम सोरखारा दिब्रु-सयखिया नेशनेल पार्कनि सा 5,500 थागिबिफोरखौ थानायनि जायगा जगायथिनायनि थांखिखौ गनायथि होबाय। सुदाननि सोनाब दारफुआव बुथारलायनाय जाथायाव थैनायनि अनजिमाया बांनानै सा 129 जाहैबाय। 13 हादरफ्रा कर'ना बेरामनिफ्राय रैखाथि मोनबाय। आमेरिकानिफ्राय 7% बैसोगोरा सुबुंफोरा भेक्सिन थुजानो गिदों। चिरां जिल्लानि सिडली बिधान सभा बियाबनि सिङाव सा 137 बिपिएफ मावथिफोरा इउपिपिएलआव हाबफैदों। भारतआ भुटानसिम गिफ्ट महरै 1.5 लाख कभिड भेक्सिन दैथाय हरदों। इन्डियान एयार फर्सनि आइजो फाइटार पाइलट भाबना कान्त बिथांजोआ 2011 मायथाइनि 26 जानुवारि खालारखालि सुबुंखान्थि सानखालि जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं। राजस्थान एयारवेजनि आइजो फाइटार पाइलट भाबना कान्त बिथांजोआ सुबुंखान्थि सान फालिनायाव गिबि बाहागो लानो हानाय आइजो। मख'नो गोनांदि भारतनि फाइटार सालायगिरि भाबना कान्त बिथांजोआ थांनाय 2020 मायथाइनि बुहुमनाङारि आइजो सान फालिनायजों लोब्बा लानानै जारिमिन सोरजिनो भारत सोरखारा नारी शक्ति बान्था होनाय जादों। बिटिआर गोरोबथाखौ आबुं महरै मावफुंनायाव आसाम आरो भारत सरकारनिबो बिबान दं होननानै बुंथिदों गाहाय मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ। गोजोन्थों। मोजां रादाब मोननो थाखाय पिजि निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव।